खुलुमबाय दिनैनि इंखं स्टुडिअ आं फरायनाय दैमारि दिनैनि गाहाय रादाबफोर दङ। प्रमद बर'आ RSS नि 96थि जोनोम सानाव गाहाम हामलायथि हरदों। नब कुमार सरनियानि GSP बान्दोआ बायफ्लंनो हमबाय। बरबरी दखरा एबसुनि बानजायनायाव जानो गोनां जोलुर गेलेनाय बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। ड्राग्सजों लोगोसे सासे सुबुङा हमजादों रङियानि 3 नं राजा लामा साखाथियाव। 10 लाख रांनि हेर'इन ड्राग्स बोखांनो हादों कार्बि आंलंनि गंसे बासनिफ्राय। पाकिस्तान नोगोरारि आबिद आली खाननि सायाव आमेरिकानि नखर बिफाना 20 लाख डलार फोसावदों। 2022 मायथाइनि 14 जानुवारि खालि रिलिज जागोन राधा कृष्ण कुमारजों बिथोन होजानाय राधे श्याम सावथुना। फैगौ गोदान बोसोरनि गिबि हाप्तायावनो रिलिज जागोन आलिया भाट आरो अजय देवगनमोननि गांगुबाई काठियावाड़ी हिन्दी सावथुना। दानिया दङ आबुं रादाब। हिन्दुत्ववादी आरो हिन्दुनि थाखायल' खामानि मावसोमग्रा RSS एबा राष्ट्रीय समाजसेवकनि 96थि जोनोम सानाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा एबा इउपिपिएलनि दोलोनि आफादगिरि प्रमद बर'आ गाहाम हामलायथि हरदों। ससियेल मिडियानि गेजेरजों गावनि फेसबुक टाइमलाइनआव प्रमद बर'आ लिरनानै बुंदों दि आथिखालाव RSS आ गावनि जेबो मुलाम्फाखौ सानाजासे आरो जेबो बेसेन लायाजासेयैनो गावखौ बावसोमनानै खामानि मावलांनाय आरो हादोरखौ जौगाहोनायाव गोबां खामानि मावलांनायफोरा गमामायैनो जोबोद बाख्नायथाव। बेखायनो प्रमद बर'आ गावनि गाहाम हामलायथिखौ हरदों होननानै बुंदों। 5 नं क'क्राझार लकसभा समष्टिनि आथिखाल MP आ दैदेननाय गण सुरक्षा परिषद दोलोनि बान्दोआ आथिखाल बायफ्लंनायनि लामायाव। दिहिरा समष्टिनिफ्राय GSP दोलोनि MCLA देरहालांनानै प्रमद बर' दैदेननाय बिदेशी सोरखारनि मावफुं सोद्रोमा धनेश्याम दासआ दा बावैसो BJP दोलोआव हाबहैनो हागौ। मानो होनोब्ला धनेश्याम दासआ BJPआव हाबनानै थायाब्ला फैगौ समाव बिदेशीनि मावफुं सोद्रोमा जानानै थानो खाबु मोनाबो जानो हागौ। बेखौ नोजोर लाखिनानै दासान्दि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि राजनैतिक बोसोनगिरि एबा आथिखाल नलबारीनि MLA जयन्त बरुवानि साखाथियाव साफिनायखौ नुनो मोन्दों। बेनि अनगायैबो BJPनि मावथिफोरा दासान्दि ससियेल मिडियायाव घनश्याम दासखौ बरायनाय नुनो मोन्दों। गमामायैनो बेनो जामारोब्ला नब सरनियानि GSP दोलोआ लोरबां जागोन बे रोखा होनजायो। बरबरी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायजों जानो गोनां जोलुर गेलेनाय बादायलायनाया दिनैनिफ्राय जाबाय। फोरमायनाय जायो दि बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरबरी दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव जानो गोनां जोलुर बादायलायनाया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। बे जोलुर गेलेनाया 13 बोसोर बैसोनि दुइसिनफोरनि एबा 13 बोसोर बैसोनि सिंनि जोलुर गेलेगिरिफोरा बे गेलेनायाव बाहागो लागोन। अदेबानि बरबरी दखरा एबसुजों बानजायजानाय जोलुर गेलेनाया गथ'फोरनि आरो बे गेलेनायानो दिनैनिफ्राय जागायजेनबाय। मख'नो गोनांदि दिनैनि जागायजेन बुब्लियाव अदेबानि दिनैनिफ्राय जागायजेननो लानाय जोलुर गेलेनाय बेखेवजेननाय हाबाफारियावनो बाक्सा जिल्ला एबसुनि गाहाय नेहाथारि नन्देश्वर बर'आ बाहागो लादोंमोन आरो बाहागो लानानै गावनि बेसेन गोसा बिबुंथिजों दिनैनि हाबाफारिखौ बेखेवनानै होदोंमोन। लोगोसेनो बाक्सा जिल्ला एबसुनि नेहाथारि सानसुमा नार्जारि आरो बाथ्रा दान्थे नेहाथारि बिरजय दैमारि मोना हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। रङियायाव ड्राग्सजों लोगोसे सासे सुबुङा हमजादों। रङियानि 3 नं हादोरारि राजा लामा साखाथियाव ड्राग्सजों लोगोसे सासे सुबुङा पुलिसजों हमजादों। पुलिसजों हमजानाय सुबुंखौ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय काहुरबाहानि इजाहुल हक होननानै सिनायथिनो हानाय जादों। फोरमायनो नांगोन दि पुलिसजों हमजानाय सुबुं अदेबानि इजाहुल हकजों लोगोसे 2 कन्टेनार बुंजासे ड्राग्स आरो 2 खालि कन्टेनार बोखांनो हायो आरो बेजों लोगोसेनो AS-01Q1328 नम्बरनि गंसे बाइक, पिस्तल आरो गर-10 गुलिखौबो पुलिस बिफाना बोखांनो हायो होननानै मिथिनाय जादों। काहुरबाहानि इजाहुल हकनिफ्राय बोखांनो हानाय ड्राग्सखौ 8.64 ग्राम होननानै मोनथिनाय जादों। फोरमायनाय जायो दि तामुलपुर पुलिस आरो रङिया पुलिसनि गोख्रों सिग्रोमनायाव रङियानि 3 नं राजा लामा साखाथियाव हमजायो बाक्सानि काहुरबाहानि इजाहुल हकआ। कार्बि आंलंनि गंसे बासनिफ्राय 10 लाख रांनि हेर'इन ड्राग्स बोखांनो हादों पुलिस बिफाना।
फोरमायनो नांगोन दि थांनाय बुधबार खालिनि मोनायाव डिमापुरनिफ्राय बरपेटा फारसे फैबाय थानाय गंसे बासखौ पुलिसा सिग्रोमनायाव बोखांनो हायो हेर'इन ड्राग्स। पुलिसा सिग्रोमनायाव बासनिफ्राय सानै दावबायारिफोरजों लोगोसे 186.4 ग्राम हेर'इन ड्राग्स बोखांनो हायो पुलिस बिफाना। हमजानाय सानै दावबायारिखौ नागालेन्डनि होननानै सिनायथिनो हानाय जादों। मख'नो गोनांदि पुलिसजों बोखांजानाय 186.4 ग्राम हेर'इन ड्राग्सनि बेसेनखौ 10 लाख रां होननानै मोनथिनोबो हानाय जादों। हिउमेन ट्राफिकार पाकिस्ताननि नोगोरारि आबिद आली खान आरो बिनि गेंखौ हमनो थाखाय सोरबाफोर सुलुं होनो हायोब्ला $20 लाख एबा भारतनि कारेन्सि हिसाबै 15 कौटि रां बान्था होनाय जागोन होननानै आमेरिकानि नखर बिफाना फोसावदों। मानो होनोब्ला आथिखालाव पाकिस्तान एबा गुबुन गुबुन इस्लामिक हादोरनि दाय गोनां सुबुंफोरखौ आमेरिकायाव थांनो एबा हाबहैनो थाखाय सिखावै राहा खालामनानै होगासिनो दङ, जाय खामानिया सानसे आमेरिकानि थाखाय गोबां खहा लाबोनो हागौ। बेखायनो आमेरिकानि सोरखारा खर' सादों। सावथुन बिथोनगिरि राधाकृष्ण कुमारनि राधेश्याम हिन्दी सावथुना फैगौ गोदान बोसोरनि गिबि हाप्तायाव रिलिज जागोन। फोरमायनो नांगोन दि सावथुन बिथोनगिरि राधाकृष्ण कुमारजों बिथोन होजानाय राधेश्याम सावथुना फैगौ 2022 मायथाइनि 14 जानुवारि खालि रिलिज खालामजागोन। सुलुं बादियै मिन्थिनाय जायो दि राधाकृष्ण कुमारजों बिथोन होजानाय राधेश्याम हिन्दी सावथुनखौ 350 करोड़ रां खरसा खालामनानै मोनसे गाब गोनां सावथुन महरै नायगिरिफोरनि आखायाव फोसावनो थांखि लादों। मख'नो गोनांदि गोदान रिलिज जानो गोनां राधेश्याम सावथुना दोंसे जारिमिनारि गाब गोनाङै फोसावजानो गोनां सावथुन। बे सावथुनाव प्रभास विक्रमादित्य, पूजा हेगड़े, भाग्यश आरो साशा चित्रे मोननि फाव खालामनायखौबो नुनो मोननाय जागोन होननानै मिन्थिनाय जादों आरो बे सावथुनखौनो फैगौ गोदान बोसोर 2022 मायथाइनि 14 जानुवारि खालि रिलिज खालामनाय जागोन होननानै सुलुङाव फोरमायनाय जादों। गोदानै फैनो गोनां आलिया भट्ट आरो अजय देवगन मोननि गांगुबाय काठियावाड़ी हिन्दी सावथुना थाबैनो रिलिज जानायनि लामायाव। आलिया भट्ट आरो अजय देवगन मोननि हिन्दी सावथुन गांगुबाय काठियावाड़ीखौ फैगौ गोदान बोसोर 2022 मायथाइनि गिबि हाप्ता अदेबानि 6 जानुवारि खालि रिलिज खालामजागोन। बे सावथुनखौ बिथोन होदों संजय लीला भांसालीआ आरो फैनो गोनां बे सावथुनखौनो संजय लीला भांसाली आरो जयंतीलाल गादामोना प्रडिउस खालामदों। फोरमायनो नांगोन दि गोदानै फैनो गोनां सावथुन गांगुबाय काठियावाड़ीआव आलिया भट्ट आरो अजय देवगन मोनजों लोगोसे शांतानु महेश्वरीनि गोख्रों फाव खालामनायखौबो नुनो मोननाय जागोन। लोगोसेनो विजय राज आरो सीमा पारहवा मोनजों लोगोसे गोबांसा महरगिरिफोरनि फाव खालामनायखौबो गोदानै फैनो गोनां हिन्दी सावथुन गांगुबाय काठियावाड़ीआव नुनो मोननाय जागोन होननानै मोनथिनाय जादों। मख'नो गोनांदि गोदानै फैनो गोनां गांगुबाय काठियावाड़ी सावथुना दोंसे गाब गोनां जिउखौराङारि हिन्दी सावथुन आरो बेनि आबुं शुटिंखौ भारतआवनो लानाय जादों होननानै सुलुङाव फोरमायदों। दानिया दङ बोथोरनि खौरां। गाबोन सनिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानखौनि सुलुं बादियै गाबोन सनिबार 14 अक्ट'बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरा जाबाय फारियै क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। चिरां जिल्ला गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। बाक्सा जिल्ला गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। उदालगुरि जिल्ला गाबोन उदालगुरि जिल्लायावबो बोथोरा 34 डिग्री सेल्सियास जागोन। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।